आरो बे दिनै जे जोंनि बे बर' माहारिखौ जों दाफुंबाय थानाय जादों बे जागासिनो थादों दिनै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'ना भारत सरकारजों सावरायदों बिथांमोननि रायज्लायनायजों बर'फ्रा थारैनो जोंनि राजखान्थि बिथिङाव जों थारैनो माबा मोनसे अथिगारखौ जों मोनगोन जों आलादा हादर बिदों हयथ' जों खेबसेनो आलादा हादर मोनाब्लाबो जों आलादा हादर मोननायनि लामाखौ जों बेखेवनानै लानो हागोन आरो बेबायदिनो आन्दलना जुदि कन्टिनिउ जाबाय थायोब्ला जोंखौ बर'खौ सोर होबथानो हागोन रावबो होबथानो हानायनि गोहो बोलो गैया ओंखायनो दिनै जोंनि बे बर' माहारिया जौगालांनांगौब्ला नोंथांमोन बे सनितपुरनि रायजो राजाफोर सारा बर' ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन गासैबो नांनायनि गेजेरजोंनो बे बर'फ्रा देरहासार जानो हागोन दिनै जिखिनि बर'फ्रा मोनसे पलिटिकेल राइट्स हिसाबै जों मोनदों बे पलिटिकेल राइट्सफोरखौ मानो मोनदों बर'फ्रा नांनानैसो मोनदों दिनै बर'फोरनो रावबो मन्त्रि एमएलए लाबोना होफैयाखै रावबो आसाम सरकारा बर'फोरनो लाबोना होफैयाखै नाथाय बर'फ्रा दिनै बावसोमनानै नांनानै बे अधिकारखौ लादों आरो बेबायदि अधिकारखौ बर'फ्रा नांनानैनो लानांगोन आरो जों बेखौ लागोन ओंखायनो दिनै रायजो राजा नोंथांमोन आं बेबायदि मोनसे गोलाव बिबुंथि होनो सानाखै दिनैनि बे मेलखौ आं बेखौनो बेखेवनानै होनो सानदों मोनसेल' बाथ्राया सैखा बेनो रायजोफोरनि गेजेराव खौसेथिखौ लाखिनांगोन रायजोफ्रा जोंनि गेजेरावहाय अनेक राजनैतिक षड़यन्त्र हाबनो हागौ बे राजनैतिक षड़यन्त्रजों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा मिसलिड खालामजाया थगायजाया बेनि थाखाय साबधान थानो थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायहरबाय जोंनि बर' माहारिनि थाखाय दिनैनि बे समा मोनसे क्रुसियेल टाइम जोबोद गोनांथि बेराफारसेथिं भारत सरकारा बर'नि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय आल'सना खालामबाय थादों